नै दाउदैया माबायदि दैदों लोगोफोर गोरा जायाखैना बे ओरै दांलायनायनो आङो थोलौलौ नै मिस्ट्रिफ्रा जोंना बेयाव दै थिंख्लि बानायना होदों Lại, đúng đó lại. Nhìn này. Muốn khá đấy chứ. Muốn khá đấy chứ cơ mượn. Muốn lấy đây. Muốn lấy nữa. Video không? Mình nói. Nè, giờ nè, kelas pengasna. Primer pengasna, primer. Kerja. Reng kadang ada nengap na. Hah? Reng dong. Training lah, itu yang training mah. Training. Pahala naik. Pahala naik. Kukurajar. Ya, sandung sakan ini loh, kalau bayar itu bar badang nih. Bar badang. Sandung sesuatu nih, kelas enggak sih. No, jadi oh, dining room mana nak kita, ikan tangga, mistik bro. Bara bawa kam sali. Sila. Fulguran guys, jadi pejang ha. Fulguran lah, mana fulguran guys, jadi apa ni? Money plant. Ini sudah melebar kau ini. Kau dang no. Bistaka bayang manja habis kau. Bistaka ni. Nursery ni lah nak pilih man. Tarjup. Primer. Ya जोंना बेसरखौ दैहुआव सोबाय मोजां थायो नैबेयाव सोबा जेबो जायाना मुसियाबो दा Hoy por así proponía a Manuel. Oh. Eso fue yo subí. Oh, bị lai sữa. Bị lai. Lai. 산동아 짜자자자만. 이니 이거. Aro ko siya ay. Trong bầu à?
केजि 4 केजि नै लोगोफोर पार्सेल मोनफैदों आंहा आं मा अर्डार खालामदों नोंथांमोना नायदो नै बोराया खुलिगासिनो माथो ब्लेकसो सिलभार नङा मोनसे ब्लेकफोरलाय सिंनिया बिदिसो बे खर' बेलेग साइजआनो बेलेगसो जाबाय माथो बेलेगसोमोन ना जों बिहरनाय साइजआथ' बेलेगसो कालारसो फैबाय नै आंहा दाउ जोलैनो हरनाया थैबाय जानो नागिरबाय अन्थाव बाथावनो मा जानानै थैखोथाय बेमार जानानै थैबाय नै लेक्टुसा जि गिदिर गिदिर जाबाय न'निफ्राय लाबोनाय लेक्टुसा उदैया गोजौ गोजौ जाखाबाय नै हा नै दाउआ अयथासार मेजेम दंमोन दैबाय थादोंसोमोन थैबाय जि थाम्फै जाखादों नायलाय नै मेजेमा माबायदि मेजेम जि थाम्फै जादों गोदोनाखौ दानना गारनांगोन दाउ गोदाग्राया नै जोंना बिथाङानो गोदायो जोंना आया सावगोन नामा जि मेजेमखा दाउआ बिदै बुरजा देरबाव माबा ओंखारबावोमोनदां जि ख्रि दंखायोमोन नै दाउदैया अन्थाव बाथाव थैबाय आद्रि आद्रि मालाय जि बुरजा फिसा खांगौमोनदां ओइ निहोर नों बेयाव मा खालामदों नै जोंना दाउ गोदाग्राया मैनायासो गोदाबाय आंहा दाउ साफा खालामगासिनो जा बुरजा ना दाउदै जाजोबगोन बे गासिबो दाउनि बिदै बिराद मेजेम नै जानोसै जोंहा नै जाहांबायानो जोंना न'आ ओंखारहांबाय दरजा मोननै होबाय खोरखि मोनसे होगोन मैनाया बिथिं मा खालामबाय थादों पापर एवदों मिस्टिफोरनो होनो ओमफ्राय बैथिं मा खालामदों मा बियो मैना गुगुनि गुगुनि बानायदों गुगुनि आलुजों दाहाय होनो हो साना होद नङा साना होनाहाय सोलोंथाव गुदुंमोन साना होना खामबाय थावा गुदुं जाबायना नै जोंहा दा बेदर मोनबाय नोरसिंजों संबाय नै दाउ बिथिं नै आलु जहल